बर'आ फार्स्ट लैंग्वेज सेकेंड एसामिस थार्डआव इंराजि जे एबसुआ माने बिटिसि सुक्तियाव सापर्ट होआखैमोन बिएलटिनि बारग' दैदेनगिरिफोरखौ जोङो मर्यादा होयो सानसुमा खुंगुर बसुमतारी इउजि ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोननि थाखायसो दिनै बे एकर्डआ 100% साक्सेस जादों आरो एबसुआ खोथाया एकमतमोन जे एकर्डखौ बिएलटिआ साइन खालामगोन एबसुआ आलादा रायजोनि थाखाय आन्दोलन खालामफिनगोन बेखायसो बेयाव सहि होनाया जायाखैमोन सानैसो बारग' राजनीतिक दैदेनगिरिफ्रा आथिखालाव बिथांमोना पार्टी सालायगासिनो दङ क्षमतानि थाखाय पावारनि थाखाय दिनै उन्दै उन्दै फंबाय बिनानाव कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौ जयनिं खालामनाय जों नुदों माने समाजाव गाज्रि माने आबहावा लाबोनायनि थाखाय खामानि मावनाङा गोजोन आरो शान्तिनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय बयबो खामानि माव खोथाया स्पष्ट जे 10 बोसोर 2014निफ्राय 2024 क'क्राझार लकसभा समष्टिनिफ्राय बर' मानसिया बे रिप्रेजेन्टेशना भारतनि 543 एमपि दङ आरो गासै 135 कौटि भारतबासिनि गेजेराव बर'निफ्राय सासेल' मानसि 20-25 लाख बे सुबुं अनजिमा थानाय बर' मानसि सासे देरहानाय बे बर' मानसिया बर'नि इन्ट्रेस्टआव बुंदों ट्राइबेलनि इन्ट्रेस्टआव बुंदों बड'लेण्ड बिटिआर आरो आसामनि बर'फोरनि इन्ट्रेस्टआव खोथा बुंदोंमोन किन्तु 10 बोसोर जों बिनिफ्राय बन्चित जाबाय हिंसा हिंसि बर' अनाबर'नि खोथा बुंनानै नबसरनाया देरहाबाय बिथाङा दिनै जेबो खामानि मावाखिसै बर'नि हेंथा बिटिआरनि हेंथा आरो जोंनि ओनसोलनि हेंथा सार्थनि खोथासो बिथाङा बुंबोदों बेखायनो बिथांखौ बिनिफ्राय आउट खालामनांगौ आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय भारतनि पार्लियामेन्टआव 6 सिडुल संशोधन लाबोनांगौनि थाखाय बर' हारिनि सार्थ जातीय सार्थ थामोन्था रैखाथि आत्मरैखा आत्ममर्यादा आत्मसन्माननि सार्थआव खोथा बुंग्रा दिल्लीनि लकसभायाव राज्य सभायावथ' रोनगोरा नार्जारि दङ बिथांखौ जोङो जिखि पर्यायाव थाया मानो जोङो खोथा बुंनो थाखाय नारसिननो हायो किन्तु लकसभायाव जिहेतु बर' मानसि गैया बेनिफ्राय जों बन्चित जादों दा बेखायनो पार्टिजों खोथा गैया हानजाजों खोथा गैया जोंनि खोथाया जाहैबाय बर'नि सार्थआव बर'नि इन्ट्रेस्टआव एकर्डनि इन्ट्रेस्टआव बर' जातिनि थामोन्था रैखाथि बर' जातीयताबाद आरो बर' जाति दानायनि सार्थखौ जाय बुजियो बेबायदि सासे व्यक्ति बेबायदि सासे मानसि जोङो दैथायहरनांगौ आरो बिनि गेजेरजों बर' हारिया 10 बोसोरनि जे बन्चितनि मोनसे हप जि मोनसे जोंनि खुद्रिनाय रागा जोंनायखौ जोङो फैबाय थानाय 2024आव सासे मानसिखौ देरहाहोनानै जोङो देरहासार खालामनानै जोंनि जि एचिभमेन्ट बेखौ जोङो मावफुंनांगौ आं बेखौ रायजो राजानिसिम खावलायबाय एबसुआ बेयाव मा रल लागोन मा रल लाया जोङो टाइमाव बिनि थाखाय बिबेचना खालामगोन दानो बिनि थाखाय कुनु क्लियार काट जोंनियाव एजेन्डा गैया 2-3-4 गलाघाटनि जुथुमा दङ बे जुथुमायाव जों सावरायगोन आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जों मिथिदों खोनादों सानैसो बारग' राजनीतिक दैदेनगिरिफ्रा आथिखालाव बिथांमोना पार्टी सालायगासिनो दङ क्षमतानि थाखाय पावारनि थाखाय दिनै उन्दै उन्दै फंबाय बिनानाव कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौ जयनिं खालामनाय जों नुदों सोरबा सोरनिबा समर्थन खालामनाय सोरनिबा बिबेकजों सोरबा दल हान्जा केन्डिडेटनि भट होनायखौ जोंहा कुनु बुंनो गोनां बादा होनो गोनां गैया किन्तु अपेन प्लेसाव अपेन फरामाव डाइरेक्ट पेरेन्ट बडिनि आफादाव आसामाव भारतआव जों बेबायदि नुफेराखै बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा एजिपियानो जा सिपिआइआनो जा राष्ट्रीय दल रिजनेल दलानो जा जे डाइरेक्ट स्कुल गोयिं कलेज गोयिं इउनिभार्सिटि गोयिं स्टुडेन्टफोरखौ फरफ्रन्टआव लाबोनानै साख्रि होगोन थाखा होगोन माबा होगोन होननानै प्रल'भन होनानै जायफोरा मास्टार डिग्री खालामदों इंलिसाव मेजर सोरबा बर'आव मेजर लादों इक'नमिक्स सोरबा फिजिक्स लजिक एन्ड फिल'सफि ग्रेजुएसन जायफोरा आन्डार ग्रेजुएट फरायबाय थादों बायदिसिना डिपार्टमेन्टआव मेजर लादों बिथांमोना गावनि जिउखौ दानांगौ सार्टिफिकेट डिप्ल'मा डिग्री मोननांगौ आरो बिनि गेजेरजों गावनि जिउखौ मजबुत खालामनांगौ हिउमेन रिसोर्स दानांगौ किन्तु बिथांमोनखौ लाबोबाय लाबोनानै बुंदों जे जोंनि सरकार फैबा उमुक होगोन उमुक होगोन उमुक होगोन बिनि थाखाय माखासे एजेन्सिया खामानि मावबाय थादों आरो बिथांमोनखौ सर्ट साइटेड मोनसे प्रल'भन आरो पलिसि होनानै बिथांमोननि जिउखौ धंस खालामनायनि दिनै खामानि मावबाय थानाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेबायदि खामानिजों बर' हारिनि लाइमोन शक्तिया बर' हारिनि हिउमेन रिसोर्सनि जि शक्ति
बर' हारिनि जिखिनि फरायबाय थानाय बिमा बिफा जायफोर बिमा बिफानियाव बिराद मोनसे आसा मिजिं दङ बै स्टुडेन्टनाव आसा मिजिं दङ बिथांमोनखौ बेबायदि मोनसे बांग्रिं खबाव खोलैनानै धंस' खालामनो नागिरनाया बर' हारिनि थाखाय मोनसे आनफर्चुनेट आरो बुंदों जे बर' रावा 2003नि एकर्डनि गेजेरजों 90 सिटेलाव जायगा मोनबाय भारतनि 22टा लेंगुवेजनि रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै मर्यादा मोनबाय बिनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बै समनि BLTनि दैदेनगिरिफ्रा जयै खामानि मावदों आरो बे खामानि मावनायनि थाखाय माखासे भारत सरकार लेभेलनि जायफोर बेक्तिया मदद होबाय बिनि थाखायसो बे मर्यादाखौ जों मोनदों खिन्थु दिनै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माने सेकेन्ड लेंगुवेज थार्ड लेंगुवेजसो खालामनानै दोननो नागिरदों जाय बेक्तिया बुंदों बिथाङा राव आरो मिडियामनि सायाव बेसेबां कनसियास नंगौ बिथाङा नेतृत्व होदों सरकारबो सालायदोंमोन खिन्थु राजनैतिक क्षमता लाबालाबनि थाखाय जि खोथा बुंदों भारतनि रिकगनाइज लेंगुवेज खिन्थु 17 बोसोराव BTCआव फार्स्ट लेंगुवेज हिसाबै मानो बेखौ रिकगनाइज होदिया बर'आ फार्स्ट लेंगुवेज सेकेन्ड एसामिस थार्डआव इंराजि बा अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मानो रिकगनिसन होदिया 2020 BTR सुक्तिनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै रिकगनिसन मोनबाय आसाम आयेन आफादाव बाहायजाबाय जि 2020नि सिगाङाव जायाखैमोन बिनि उनाव आसाम आयेन आफादनि मोखाङाव गेटआव आसाम आयेन आफाद आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि आसाम बिधान सभा लिरनाय जाबाय आरो बेजों दिनै आसामनि DC SP कर्ट कासारि जेरावबो बर' रावा दिनै बाहायजागासिनो दं आसामाव सरकारि राव हिसाबै मर्यादा मोननाय हल अफ द स्टेट नट इन पार्टिकुलार साब डिभिजन नट इन पार्टिकुलार डिस्ट्रिक्ट बे बाथ्राखौ बिथाङा गनायोना गनायाबा बे बाथ्राखौ बिथाङा मिथिना मिथिया बेखायनो बिथाङा जि मोनसे फेलार जादोंमोन रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै बिथाङा गौरब खालामदों जोंबो गौरब खालामो खिन्थु नोंथांनि सरकारनि समाव 17 बोसोराव बर' रावा आसामनि सरकारि राव हिसाबै मानो मर्यादा मोनदिया काउन्सिलनि मुरब्बी जानानै नोंथाङा मानो बै समाव मर्यादा होदिया आरो दिनै बुङो जे एबसुआ माने BTC सुक्तियाव सापर्ट होआखैमोन बे एकर्डआव BLTआ आर्म्स रेगुलेसननि मेन टीम हिसाबै BLTनि बारग' दैदेनगिरिफोरखौ जोङो मर्यादा होयो बिथांमोना जोंनि जोहोलाव खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे गणतान्त्रिक आन्दलन राजा लामा रेल लामा आन्दलनखौ नेतृत्व होनाय एकर्डनि MOSनिफ्राय लानानै गासै बै समनि एबसुनि दैदेनगिरि आरो दिल्लीयाव जाय पार्लियामेन्टेरियान दंमोन सानसुमा खुंगुर बसुमतारी UG ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोननि इन्जिनियार एबसुनि इन्जिनियारनि थाखायसो दिनै बे एकर्डआ 100% साक्सेस जादों आरो एबसुआ खोथाया एकमतमोन जे एकर्डखौ BLTआ साइन खालामगोन एबसुआ आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामफिननांगौ बेखायसो बेयाव सहि होनाया जायाखैमोन बेखौ दिनै रायजोनि सिगाङाव क्षमतानि थाखाय फोलानानै दिनै खोथा बुंबाय थादों आरो बेनि गेजेरावनो माने एबसुखौ मेलाइन खालामनो नागिरनाय जाय दैदेनगिरिफ्रा दिनै बै समनि एबसुनि नेतामोन बे दैदेनगिरिफ्रा दिनै गावसोरनि हान्जायाव दङ दा जोंहा हान्जाजों दैदेनगिरिजों खुनु बे माने बेयाव कन्ट्राडिक्सन गैया खिन्थु खोथाखौ जिहेतु आसि दिन्थिनानै बुंदों जोंबो रिप्लाइ होनो बाध्य जादों दा बेखायनो बै दैदेनगिरिनियाव सों नोंथाङा जाय बै समनि एबसुनि दैदेनगिरिमोन नोंथांनि हान्जायाव जाय दङ बेनियाव सों आरो बेखौ लानानै नोंथाङा स्पष्टीकरण होबानो जाबाय दा बेखायनो बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनानै समाजाव गाज्रि माने आबहावा लाबोनायनि थाखाय खामानि मावनाङा गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय बयबो खामानि माव बयखौबो जों आपिल खालामदों आरो जों रावबो नङा जों बयबो बिदा फंबाय जयै जोङो थांनानै थानांगोन हारिनि सार्थआव जों आवगायलांनो गोजोन्थों।